खुलुमबाय। इउपिपिएल पार्टिनि एमएलए केन्डिडेट फैला एबा जोंस्रां ब्रह्म बिथाङा बुंदोंदि मानास समस्तियाव गोबां समायसाफोर दङ, जेरै लामा, दालां आरो हा खुरखानायनि समायसाफोर दङ। बेफोर समायसाफोरखौ रायजो राजाफोरजों थानानै खामानि मावनो बिथाङा जोबोद गोसो दङ होननानै बुंनानै लादों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि बिपिएफ पार्टिनि केन्डिडेट थानेस्वर बसुमतारी बिथाङा मानास समस्तिनि मानसि नङा, बेनिखायनो बिथाङा मासे एबा सासे सालानि नासो होननानै बिथाङा बुंदों आरो गुबुन जायगानि सालानि नाखौ मानास समस्तिनि मानसिफोरनो नाङा होननानै फैला बिथाङा बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय साननैसोनि सिगां बिपिएफ गैलिया, दा एनडिए सो होननानै बुंदोंमोन। बेखौ लानानै फैला बिथाङा बुंदोंदि थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिपिएफ पार्टिया माइनरिटिफोरनियाव थांनानै इउपिपिएल पार्टिनो भट होनाय माने बिजेपि पार्टिनो भट होनाय होननानै बुंहैदोंमोन आरो प्रमद बर'नो भट होयोब्ला हिमन्त आरो प्रमद बर' बिथांमोना लोगो नांनानै मुस्लिमफोरखौ होखारगोन होननानै माइनरिटिफोरनि जायगायाव थांनानै हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंहैदोंमोन। आरो बेबायदि बाथ्रा बुंहैनानैनो बिपिएफ पार्टिया माइनरिटिफोरखौ सिगिनानै भटखौ बिपिएफ पार्टिया माइनरिटिफोरनिफ्राय लादोंमोन होननानै फैला बिथाङा बुंदों। थांनाय बिटिसि इलेक्सनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिजेपि पार्टिखौनो रायदोंमोन, नाथाय दा बिजेपि पार्टिजोंनो हाग्रामा महिलारि बिथाङा एलायन्स जानानै खामानि मावगासिनो दङ। आरो थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिपिएफ पार्टिया हारसिंनो 28था सिट देरहानो हादोंमोन। अब्लाबो बिपिएफ पार्टिया हारसिंनो सरकार दानो हायाखै, बिजेपि पार्टिखौ लाफानानैसो सरकार दानो गोनां जादों होननानै फैला बिथाङा बुंदों। आरो दिनैनि सानाव माइनरिटिफोरा बिपिएफ पार्टिनो भट होनाय माने बिजेपि पार्टिनो भट होनाय, बेनिखायनो मानास समस्तिनि माइनरिटिफोरा बे बाराव बिपिएफ पार्टिनो भट होआ होननानै फैला बिथाङा बुंदों। आरो दा जों नुनो मोनदोंदि बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामग्राफोरा थानेस्वर बसुमतारी बिथांखौ नाङा होननानै बुंदों, मानोना बिथाङा ओनसोलनि मानसि नङा। बे बाराव मानास समस्तियाव थानाय बिपिएफ सापर्टारफोरा थानेस्वर बसुमतारी बिथांनो भट होगोन ना होआ, बेखौ जों उनावसो मिथिनो मोनसिगोन, मानोना बे समस्तिनि मानसिफोरा थानेस्वर बसुमतारी बिथांखौ नाङा होननानै बुंदों। बिथांमोना गावसोरनि ओनसोलनि केन्डिडेट जानो नांगौ होननानै दाबि खालामदों। बिथांमोना सोरनो भट होगोन, बेखौ जों उनावसो मिथिनो मोनसिगोन। आरो लोगोसे बिजनी समस्तियावबो बिपिएफ पार्टिनि केन्डिडेट होयैनि थाखाय बिपिएफ पार्टिनि मानसिफ्रा दावराव खालामदों। बिजनी समस्तियाव बिपिएफ पार्टिनि केन्डिडेट होआब्लासिनो बिजेपि पार्टिनि केन्डिडेट अरुप दे बिथांखौ होदों होननानै जोङो मिथिनो मोनदों। बेनिखायनो बिपिएफ सापर्टारफोरा गोबां दावराव खालामदों, मानोना बिथांमोननि केन्डिडेट होनाय जायासै। बे बारनि एमएलए इलेक्सनाव बिपिएफ पार्टिजों बिपिएफ पार्टि दावराव जानायखौ जों नुनो मोनदों, मानोना खायफा समस्तिफोराव बिपिएफ पार्टिनिफ्राय केन्डिडेट होआखै, नाथाय बिजेपि पार्टिनिसो केन्डिडेट होनायखौ नुनो मोनदों। बेनिखायनो खायफा समस्तिफोराव गोबां दावराव जादों। आरो खायफा समस्तिफोराव बिपिएफ पार्टिनि केन्डिडेट होदों, नाथाय समस्तिनि मानसिखौ केन्डिडेट दारायाबासिनो गुबुन जायगानि मानसिखौ बे समस्तियाव लाना फैनानै केन्डिडेट दारायफैदों। बेनिखायनो बे बाराव बिपिएफ पार्टिनि गेजेराव गोबां दावराव जानायखौ जोङो नुनो मोनदों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जालुकबारि समस्तिनिफ्राय इलेक्सन दारायदों। बिथां आरो बिथांनि हिन्जाव रेनिकि भुया शर्मा बिथांमोननि इनकामा 2026 मायथाइयाव गोबां जादों एबा डाबल जादों होननानै जोङो मिथिनो मोनदों। बिथांमोननि इनकामा 2026 मायथाइयाव 35 कौटि 16 लाखनिबो बारा दङ, नाथाय बिथांमोननि इनकामा 2021 मायथाइयाव बारा गैयामोन। बिथांमोननि इनकामा 2021 मायथाइयाव 17.27 कौटिल'मोन, माने 17 कौटि 27 लाखल'सोमोन, नाथाय 5 बोसोरनि उनावनो बिथांमोननि इनकामा डाबल जाबाय। हिमन्त बिश्व शर्मा बिथांहा 2 कौटि 36 लाखल' रां दङ, नाथाय गासै राङा हिन्जावनियावसो दंजोबो होननानै जोङो मिथिनो मोनदों। हिमन्त बिश्व शर्मा बिथांहा लाइफ इन्सुरेन्स पलिसिबो गैया। बे बाथ्राखौ जोङो मिथिनो मोनदों जेब्ला मैया बिथाङा इलेक्सन गेलेनो थाखाय नमिनेसन गथायदोंमोन, बेयावनो बे डिटेल्सखौ जोङो मिथिनो मोनदों। मैया इउपिपिएल आरो बिपिएफ सापर्टारफोरनि गेजेराव बुलायहां जानायखौ नुनो मोनदों। चिरां जिल्लायाव बिपिएफ पार्टिनि सापर्टार आरो इउपिपिएल पार्टिनि सापर्टारफोरा केन्डिडेटफोरनि नमिनेसन होनो फैनाय समाव मैया लोगो मोनलायदोंमोन आरो बे लोगो मोनलायनायावनो बिपिएफ पार्टि आरो इउपिपिएल पार्टिनि सापर्टारफोरा। बुलायनो नागिरदोंमोन, नाथाय पुलिसफोरासो होबथानो हादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। इलेक्सन जाबाथाय बर'फोरा रावखौबो सिनायलाया, बर'जों बर' इलेक्सन समाव नायलायनो हायिखौ दिनैनि दिनावबो जोङो नुनो मोनगासिनो दङ। प्रमद बर' बिथाङा बेसेबां सम्पति दङ बेखौ नायोब्ला जोङो नुनो मोनदोंदि बिथांहा इम'भेबल प्रपार्टि हिसाबै 1 कौटि 17 लाखनिबो बारा सम्पति दङ। प्रमद बर' बिथांहा 15 लाख रांनि गारिनि लनबो दङ, माने बिथाङा गारिनि लन होनो गोनां दङ, 15 लाख रां होनो गोनां दङ होननानै जोङो मिथिनो मोनदों। आरो प्रमद बर' बिथांनि हिन्जावनि इम'भेबल प्रपार्टि हिसाबै 1 कौटि 9 लाखनिबो बारा सम्पतिफोर दङ। आरो मुभेबल प्रपार्टि हिसाबै प्रमद बर'नि हिन्जावहा 3 कौटि 84 लाखनिबो बारा सम्पतिफोर दङ। आरो हिन्जावनि मुङाव गंसे फरचुनार गारिबो दङ आरो गंसे एल्ट' गारिबो दङ। आसाम बिजेपिनि लिडार जयन्त कुमार दास बिथाङा 35 बोसोर बिजेपि पार्टियाव खामानि मावबोनायनि उनावबो बिथांनो बिजेपि पार्टिया टिकेट होआसै। बेनिखायनो बिथाङा मैया रागा जोंनानै बिजेपि पार्टिनि एगेन्स्ट बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों। बिथाङा बुंदोंदि आसाम बिजेपि हेडक्वार्टारनिफ्राय नंखाय 10,000 फेक फेसबुक एकाउन्ट सालायनाय जायो होननानै बिथाङा बुंदों आरो बे फेसबुक एकाउन्टखौ रुम नाम्बार 501निफ्राय सालायो होननानै जयन्त कुमार दास बिथाङा बुंदों। बेनि थाखाय फेसबुक एकाउन्ट सालायग्राफोरनो रां होनाय जायो होननानै बिथाङा बुंदों। आरो लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि एगेन्स्ट एबा बिजेपिनि एगेन्स्ट सोरबाफोर बुङोब्ला 10,000 फेक फेसबुक एकाउन्टआ मेसेज एबा कमेन्ट खालामनानै एटेक खालामहरो होननानै बिथाङा बुंदों। बिथां जयन्त कुमार दासआ बुंदोंदि आसाम बिजेपियाव दा बिजेपिनि मानसिफोर गैया, नाथाय कंग्रेसनि मानसिफोरसो ज' जाफैजोब्बाय होननानै बिथाङा बुंदों। सासे सेल्फ स्टाइल गडमेन एबा इसोरखौ मैया एरेस्ट खालामबाय। गावखौ इसोर बुंना लाग्रा अशक खारात बिथांखौ महाराष्ट्रनि नासिकनि क्राइम ब्रान्चआ एरेस्ट खालामबाय, मानोना सासे 35 बोसोर बैसोनि सासे जुलि जानाय आइजोनो जाग्रा एबा दैयाव मुलि होनानै हिपन'सिस खालामनानै 3 बोसोर गाज्रि खामानि बे गुरुआ एबा इसोरा मावबोदोंमोन। बेल' नङा, बे नंखाय बाबानिफ्राय एबा नंखाय इसोरनिफ्राय पुलिसफ्रा पेन ड्राइभआव 58था गाज्रि भिडिअफोरखौबो मोननो हादों। बे नंखाय बाबाया महाराष्ट्र नासिकनि। नंखाय इसोरनियाव चिफ मिनिस्टारफोराबो थाङोमोन। जों मिथिनो मोनदों, जोंनि बे बुहुमाव गोबां नंखाय बाबा एबा गावखौनो इसोर बुंनानै लाग्रा गोबां मानसिफोर दङ। बिथांमोना रां खामायनो एबा आइजोफोरखौ गावनि कन्ट्रल खालामनो थाखायसो बेबायदि खालामो आरो बेबायदिनो बिथांमोना सोलिलांगासिनो दङ। खायफा बुजिनो रोङै मानसिफ्रा दिनै बेबायदि नंखाय बाबानियाव थांनानै सिखार जानो गोनां जानायखौ जोङो नुनो मोनदों। बेनिखायनो बेफोरबायदि नंखाय बाबानिफ्राय जों गोजानाव थानो नांगौ। जुदि माबाफोर जुदि बेराम जायोब्ला अब्ला जों डक्टरफोरनियावसो थांनो नांगौ। बेबायदि नंखाय बाबाफोरा नोंथांखौ बेरामनिफ्राय रैखा खालामनो हाया। बेबायदि बाबाया नोंथांखौ फासायनानै नोंथांखौ एटेकसो खालामगोन आरो नोंथाङा बिथांनिफ्राय ओंखारबोनो हानाय नङा। बेबायदिनो नासिकनि बाबायाबो बेबायदि सासे आइजोखौ खालामदोंमोन। 3 बोसोर सासे आइजोआ सिखार जानो गोनां जादोंमोन, नाथाय बिथाङा बोरैबा बोरै थानायाव केस होनायनि उनावसो बिथाङा बेनिफ्राय रैखा मोननो हादों। स' जों बयबो नंखाय बाबानिफ्राय गोजानाव थानो नाजानो नांगौ। दासिमनि रादाबा एसेनोसै। Thank you.